ममता बेनार्जीनि हुमखिखौथ' खोनाखाबाय। बिथांजोआ मानगोनां CM of West Bengal from Trinamool Congress. जों मानो खौसे जानो हाया होननाय प्रस्न' फैदों आंनि भिउवार्स नोंथांमोननिफ्राय। बिराद मोजां मोजां प्रस्न' सोंहरो बिथांमोना, नाथाय बेनि गेजेराव जों मानो खौसे जानो हाया बेखौ "Why there is no unity amongst the Bodos?" होननानै सोंदोंमोन। बेनि एन्सारखौ बुंनो थाङोब्ला, lack of mutual understanding. That is the right answer in this situation and in this condition, according to me. दा नोंथांमोना मा सानो? बे रेवरेवा नार्जारिनि एक्सपेल जानाय इएमनिफ्राय, बेनि आन्दोआव मा खारन दं, जों बेखौबो सावरायगोन। So hello everyone, one second, welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां मोजां दं। स' गिबियाव ममता बेनार्जीखौ सावरायग्रोगोन, बेनि उनाव भिडिअ क्लिप जोबनाय फारसे हैगोन, ओमफ्राय बेनि एसे सिगां सिगां जोङो रेवरेवा नार्जारिखौबो सावरायगोन। दा गिबियाव आङो सानदों जे ममता बेनार्जीया बांलादेशखौ सापर्ट खालामनाय, बियो बुंबाबो जाया। हिस्ट्रिखौ जों नायनानै नुयो, जोंबो बुजियो। सिएमआ बुंदों मालाय मा जानो, वेस्ट बेंगल ना, बेयो जाहैबाय इण्डियानि मोनसे बाहागोसोमोन भारतबर्षनि। बियो इण्डियान नेसनेल मुभमेन्टनि हिस्ट्रिखौ मिथिना मिथिया मेडाम ममता बेनार्जी, आं बेखौ बुंनो थाङाखै, মই ইয়াত বিষয় ক'ব যোৱা নাই। खिन्थु जोङो इण्डियान नेसनेल मुभमेन्टनि जेखि हिस्ट्रि बेखौ नायोब्ला जों नुनो मोनो, here we can see, बै समाव, during that time, in the year of 1905, Bengal was partition. बे समाव पार्टिसन जाबाय। मानो बे समाव नोङो नेसनेलिजिम, नेसनेल स्पिरिटआ बांसिनानो सुरेन्द्रनाथ बेनार्जी, WC Banerjee, lots of leader, most of the most leader was from the Bengal. बेनिखायनो बैबादि नेसनेलिटि गोनां, नेसनेल फिलिंस गोनां, नेसनेलिजिमजों सोमोन्दो गोनां दैदेनगिरिफोरखौ गावस्रा होलायनो थाखाय पार्टिसन अफ बेंगलखौ ब्रिटिसार्सफ्रा बै समाव खालामदोंमोन इण्डियान नेसनेल मुभमेन्ट समाव। अब्ला ममता बेनार्जीया मा नोजोरजों बुंखो, बिनि सायाव नोंथांमोना जे गावखौनो गाव एसे साननांगौमोन। बेखौ आङो खुद भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोननो जोबनाय फारसे होगोन, नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय। बेनि सिगां सिगां रेवरेवा नार्जारिखौ एक्सपेल खालामनायनि आन्दोआव मा दं? इएम बिबाननिफ्राय बोख्लायबाय। थारैनो बिजेपि आरो इउपिपिएलनि जेखिनि मेत्रथा बियो बायबाय होननानै साननानै लादो। सासे इएम, जिएम नङा बियो, इएम, बेखौनो स्टिक हरनानै बोख्लायनाय मानि मेत्रथाया बायबाय। दिनै प्रमद बर'नाव ओरैबायदि पावार, बे पावारखौ बाहायनो बिथाङा हायो आरो बिथांनि एगेन्स्टआव थांनाय जायखिजाया दैदेनगिरि इएम जिएमखौनो बिथाङा बोख्लायनो हायो, एक्सपेल खालामजोबनो हायो। होनब्ला बेखिनि पावार दं। नाथाय बेखिनि पावारखौ जेब्ला जों माखासे हारियारि बेसिसाव माखासे गन्दगल जायो, अब्ला बेखौ बाहायनाय जाया। बिथाङा मानो बाहाया प्रस्न'आ? रेवरेवा नार्जारिया सोर? सासे जांख्रिथायारि दैदेनगिरि। बिजेपिया बिथांखौ एक्सपेल खालामाखै, इउपिपिएलआसो जुथाइ सरखार हिसाबै एक्सपेल खालामदों। बिरुदि खोथाखौथ' जे दलनि सेन्ट्रेल कमिटिफ्रा अर्डार होयोबा होननांगौ जायो नालाय होनबाय। बेफ्राव लिडारखौ लिडार बादि मावनो होनांगौ, एक्सपेल टेक्सपेलखौ दोनथ'नांगौ। मा बेसे गोबाव सम दंबावो इलेकसन जानोलाय? नोंगौ, गावबागाव पावारखौ दिन्थिलायनायाबो मोनसे। दा बेल'नो नैबे गसाइगावआव जानाय जायखिनाखि जिनाहारि, बिनि सायावबो प्रमद बर' सारा आं बारंबार रिकुवेस्ट खालामबाय। আমি এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা আকৌ আৰু ৰিকুৱেষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ প্ৰমদ बर' ছাৰক যে সেই যে গসাইগাঁৱত নিন্দনীয় এটা ঘটনা, ইয়াত বিষয়ত যাহাতে মেইন কালপ্ৰিটখন ফাঁচি দিব পাৰে, ইয়াৰ কাৰণে যাহাতে কাম কৰে, মই ছাৰলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। स' अब्ला ममता बेनार्जीया मा बुङा नोंथांमोनहा नायनानै लादो। बिनिफ्राय जोबनायाव मोनसे मोजां कमेन्ट्स नोंथांमोना हरगोन, आं बेखौ आसा खालामबाय। কেউ কেউ মনে করছেন এটা বাংলাদেশ। আমি বাংলাদেশকে ভালোবাসি, ওরা আমাদের মতো কথা বলে, ওদের সংস্কৃতি আমাদের সংস্কৃতি এক। কিন্তু মনে রাখবেন, বাংলাদেশ একটা আলাদা রাষ্ট্র, ভারতবর্ষ একটা আলাদা রাষ্ট্র। মোদিবাবু, আপনার পার্টিকে দিয়ে আগুন লাগাচ্ছেন। মনে রাখবেন, বাংলায় যদি আগুন লাগান, আসামও থেমে থাকবে না, নর্থ ইস্টও থেমে থাকবে না, উত্তরপ্রদেশও থেমে থাকবে না, বিহারও থেমে থাকবে না, ঝাড়খণ্ডও থেমে থাকবে না, উড়িষ্যাও থেমে থাকবে না, আর দিল্লিও থেমে থাকবে না। আপনার চেয়ারটা আমরা টলমলো করে দেব। কেউ কেউ মনে করছেন এটা বাংলাদেশ। আমি বাংলাদেশকে ভালোবাসি, ওরা আমাদের মতো কথা বলে, ওদের সংস্কৃতি আমাদের সংস্কৃতি এক। কিন্তু মনে রাখবেন, বাংলাদেশ একটা আলাদা রাষ্ট্র, ভারতবর্ষ একটা আলাদা রাষ্ট্র। মোদিবাবু আপনার পার্টিকে দিয়ে আগুন লাগাচ্ছেন। মনে রাখবেন, বাংলায় যদি আগুন লাগান, আসামও থেমে থাকবে না, নর্থ ইস্টও থেমে থাকবে না, উত্তরপ্রদেশও থেমে থাকবে না, বিহারও থেমে থাকবে না, ঝাড়খণ্ডও থেমে থাকবে না, উড়িষ্যাও থেমে থাকবে না, আর দিল্লিও থেমে থাকবে না। আপনার চেয়ারটা আমরা টলমলো করে দেব। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय, मोनाबायबो। Thank you much for watching, love you.